नमस्कार खुलुमबाय। जोंनि बिटिसिआव इलेक्शन जानो फैगासिनो दङ सेप्टेम्बर माहाव। दा इलेक्शनखौ लोब्बा लानानै जोंनि थासारिया बिटिसिआ एसे गुदुं जानो हमगासिनो बा नुगासिनो आरो गावजों गाव जोंनि पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा पार्सनेल एटाक खालामलायगासिनो दं। दा बेफोरो जोंनि थाखाय गाज्रि लक्षण। गावजों गाव पार्सनेल एटाक खालामालासिनो गाव गावनि पार्टिनि मा खालामगोन, माबोरै खालामगोन, मारै खालामनांगौ, गावसोरनि भिजन मिशनखौ होननानै भट बिनाया मोजां। किन्तु गावजों गाव गाज्रि एकदम खोनासंथाव जायै बाथ्रा बुंनायखौ बे जोंनि थाखाय मोजां नङा। लोगोसे दा जोंनि मोननै पार्टि इपिएल आरो बिपिएफ बे मोननैखौ खौसेथि जानो जोंनि माखासे माहारि आफादफ्रा नाजागासिनो दं। बे जोंनि थाखाय मोजां लक्षण। दा जोंबो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनिफ्राय मोजां मोनदों। जोंबो लुबैयो खौसेथिखौ। नाथाय मैयासो आं जोंनि राकेश ब्रह्म इएम बिथाङा मोनसे आरजाथाव खोथा होनदों। बिथाङा लायनो बिपिएफ इउपिपिएल 25 बोसोरनि गेजेरावबाबो खौसेथि जाया बेफोरबायदि आरो। आसा खालामो बिथाङा बे बुंनाय रावखौ लाफिनो, बोखारनानै लायो। आरोबाव नुदों माखासे गुबुन गुबुन पार्टिनि जेरेखम बिजेपि बिथांमोना जोंनि ट्राइबेल बा बर' जोंनि बिटिसिनि 6 सिडुल ट्राइबेल बेल्ट ब्लकनि खोथायाव बुंनायखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोनाथ' ट्राइबेल बेल्ट ब्लक सिफायनाय, 6 सिडुल सिफायनाय, गासिबो हा मोननांगौ जोंनि ट्राइबेलनि बिरोधि खोथा होनदों बिसोरो। बेफोर जोंनि थाखाय गाज्रि लक्षण। बेनिखायनो आं माखासे किन्तु ट्राइबेल स्टुडेन्टआ जों पलिटिकेल पार्टि नङा, थेवब्लाबो जोंहा हारियाव खैफोद फैयोब्ला जोंहा माखासे खोथाखौ बुंनांगौ जायो। जोंनि इयुन जोलैनि खोथा दङ। आं बेनिखायनो बुंनो सानो जोंनि बिजेपिनि बेसेबां जोंनि बर' बा ट्राइबेल दैदेनगिरिफोर दं, बिजेपिखौ नागारनानै फैनांगौ। जोंनि बिश्वजित दैमारि सारानो हक, जोंनि राजिब ब्रह्म बिथांमोनानो हक, गासिबो फैजोबनांगौ। दाख्लैसो जों मोनसे मोजां नुनो मोन्दों जोंनि बिजेपिनि ट्राइबेल सेलनि आफादगिरि बिथां शिबनाथ ब्रह्मआ बिजेपिखौ नागारनानै फैबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थादों। बिथाङा बे खैफोद समाव बिजेपिखौ गारनानै फैदों। दा बेफोरखौ नुनानैबो जोंनि माखासे ट्राइबेल बा बर' सुबुङा नैबे जोंनि बिजेपिनि मिटिंफ्राव नुलाबायदों, थांलाबायदों। बेफोरथ' मोजां लक्षण नङा। जेराव जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक सिफायग्रा 6 सिडुलखौ गाज्रि मेगन नायग्रा बेफोरबादियाव पार्टियाव थानाया जोंनि थाखाय मोजां लक्षण नङा। जेराव गिदिर गिदिर दैदेनगिरि जोंनि शिबनाथ ब्रह्मआनो ट्राइबेल सेलनि प्रेसिडेन्टआनो ओंखारबोबाय। जों बे गाहाय लेभेलनि माखासे बिजेपिनि थानानै मा देखायनो सानदों बिथांमोना साननांगोन। जोंनि इयुननि जोलैनि, जोंनि ट्राइबेलनि बेफोरखौ साननांगोन। आसा खालामो बिथांमोना साफा साफा लासै बिजेपिनिफ्राय एंगारनानै फैगोन। लोगोसे जों नुनो मोन्दों माखासे जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ प्रमद बर' थाजासे माने एडमिसन खालामा होनबाय जोंनि फेरेंगा सारा। आरो होखाराथाय होखारा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक कास्टफ्राव गुबुन हारि नन प्रटेक्टेड क्लासनो हा एलटमेन्ट होनाया बेफोरथ' जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव। दा बेफोरबायदि प्रमद थाजासेयाव जुदि माने एडमिसन खालामा, उल्थासो हा होदों, हा होगासिनो नन प्रटेक्टेड क्लासनो, अब्ला जों मा खेत्र'यै माखौ नायनानै जोंनि बर' ट्राइबेलफ्रा नोंसिनि पार्टिनो इउपिपिएलनो जों मारै भट होनो? दा बेफोरबायदि खोथा होनायखौ बुथायना लानांगौ। नङाबा अन्यथा जोङो गासिबो जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा जों ओंखारनानै जोङो गामि गामि हाबनानै जों एवारनेस खालामनो बारे नोंसोरनो भट होआ होननानै जों ओंखारनो बाध्य जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।